माथा भिडिअसो खालामगासिनो मबाइलाव सिगाङाव लानो लायनायाव बेनो बिदौ नांगौ बेल' हमना थायबाय थादों सिरिनो नांगौ मुलुग माखासे बिमा बा बिसिनि गारजेनफोर जायनाखि फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दि बेबायदि बिदि केसाव दङ बोरैहाय संसारखौ माबोरै खालामगोन नोंसोर बिनि सायाव एसे रायजोनि जानानै बे रायलायनायखौल' रायलाय खेबाखैब्रा बेखौनो सोंनांगोन औ माथा दा थांथ'लाय बेखौ जालालै थिनहरदो अजाखौ थांथोंसै गावबागाव अपिनियनफोरखौ होलाबाय दा खावलायदोंमोन जोंना नारिखा फैदोंमोन दा बेनिफ्राय लास्ट रिजाल्ट लानो नागिरदोंमोन नाथाय बुंहरबायनो बुंहरदोंसो होनना बुंबाय जाय हक जेखि जादिया आं मोजां मोनदों मानोना मानसिया जोनोम हाबा थैनो दंखायो दा बिदि हिसाबै जोंना गोमोनानै थांबाय देरहासार ब्रह्मआ बेथ' मानसिया सानै इसोरा सिखायो होननायफोर बायदि जाबाय जोबथारनायावहाय जोंहा नैबे जेनेरेसन जे भबिष्यतआव मा जालांनो नागिरदों बोरै जालांगोन बिसोरखौ माबोरै खाङै बायै गेदेर गोलाव खालामनानै आबार बिसोरनि दायथ'खौ सोर खालामनानै होलांगोन बिसोर दा फैदों आरो बाथ्राया दा बेखौ दहाय जोंना देरहासार ब्रह्मनि न'खरनि मानसिफ्रानो बुंनानै लाखानाय बादि जाखाजोब्बाय जिखियानो जाया मानो हिनजावसा सानैयाथ' नुजाखाबाय आरो दाना नारिनो गोरबोआव दंजाहैबाय दा बे गोरबोनाबा मा जायो मा बेरो बे बाथ्रायाव थाबथाहैदों दा बेफोरबायदि बाथ्राखौ सानै हयै जोंहा ओरैहाय हिनजावनि गार्जेनफ्राबो दायथ'आ दं जथेस्थ' आरो ओरैहाय
जाय देरहासार ब्रह्मनि न'खरनि मानसि बिथांमोननि जाथि खुरमा बिथांमोनहाबो दायथ'आ दं जाहैबाय दा उफाय मोननैजों मिलायलायनानै बिसोरनि जेनेरेसनफ्रा जाहाथे मोजाङै गाहामै गाहाम समाजजों मिलायनानै थानो हानाय बेबायदि सोलिलांनो हाब्लानोथ' सोलिलांनो हागोन जायो आरो बेबायदि मावरियाया बेखौल' नङा जाबोनाय जाबोगासिनो दं जानांगौ दं जालांबावखागोन दा बेफोरबायदिखौ नायोब्ला बेफोरो दहाय जोंहा रबि गुरुआबो बुंदों जाहैबाय निस्सय मावरियाफ्राथ' बयबो एसे खुगाजों बुंनानै लायाब्ला नाहा थांदो ना उखैजों दुखु रावबो मिथिया बेनोबो एसे हरदो बेनोबो एसे हरदो बेबायदि खावलायब्ला ओरैनो बाथ्रा गैया माने दा बेबायदि सिस्टेम खालामोब्ला निस्सय सानसे बेलासे बे जिनिसा जोंखांगोन आरो निस्सय बयबो मिजिंथिबाय जाहाथे बे मावरिया गथ'फ्रा जाहाथे गाहामै गाहाम देरनानै थायो आंबो इसोरनि साखाथियावहाय बर बुंलायो आरो गाबख'नाय जाहैबाय जाय हक लेक्सारियाव गार्जेना जेरैबायदि बुंनो नागिरदोंमोन बेबायदि बुंनाय जायाखैब्लाबो आं लामसामनि गेजेरावनो बुंनानै होबाय जाहाथे गार्जेनाबो गार्जेन हिसाबै हिनजावनि गार्जेनाबो गार्जेन हिसाबै जाहाथे बेहाय नाहरबाय थानाय खेल खालामबाय थानाय दाउखा लांदोंनि सिला लानाय बेखौ खेल खालामथ'नांसिगोन ओरैनो हिनजाव हौवा बे थिंजायबो दाउखा लांदोंना सिला लांदों जानो नागिरदों बेफोरखौ खेल खालामलायनानै थालायलायदो जाहाथे हिनजावनि गार्जेन आरो हौवानि जाहाथे माबाफोर भाइ भागिफोर बिसोर जाहाथे अदफथ' जुरित हिसाबै जगाजग लालायलायनानै बिसोरनि इयुन थांना थानायनि बेब'स्थाफोरखौ बिसोरनि न'खर गंनैजोंनो सालायनानै थानो हायो जथेस्थ' आं बेखौनो इसोरनिसिम गले गले खावलायनानै आं सुंद'यै बुंनाय बाथ्राखौ बाहाय दोनथ'नाय जाहैबाय हिन्जावनि गार्जेननि जायगायाव गामिनिफ्राय फैनाय माखासे लाखिनायनि थाखाय साबायखर बे समावनो बांद्राय गोलावबो जाद्रायो सासेल' ओरैनो बिबुंथि लाखिनो सानबावबाय बेनिफ्राय आं सानबाय आदा सुनिलखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय
नांगौ बायदि आं नुहुराखिसैमोन दा मा खालामनो अब्लाबो आंखौ बुंनो थिननायलाय आङो फंनैसो बुंनो सानदों आंबो सिंगिरिजों गामिनि मानसि आबुं बरायनाय गामिनि बे न'खरनिनो असे जाय गारजेना गोबाव सम बे न'खरखौ दुखु खालामनानै बिनि आङो बिबनायावसो आरो दिनैबो थिग एखे रोखोमैनो दिनै बे न'खरनिनो फंबाय देरहासाराबो बे एखे रोखोमैनो अबथिरा सम जिउ बावलांबाय मा खालामनो इसोरा बुंदों गावहा जों मिथिया इसोरा मिथिजोबो सोर सोरनि जिउआ मा समाव बबे जायगायाव माब्ला मा रोखोमै जोबलांगोन बेखौ इसोरासो मिथिगौ नाथाय जों मिथिया थिग बेबायदियैनो इसोरनि लिरनाय बायदि दिनै फंबाय देरहासार ब्रह्मआबो बे न'खरखौ दिनै दुखु होनानै गाव गोमालांबाय गावखौ गोमालांबाय गाव बबे जायगायाव दं मा जानानै दं जों मिथिया नाथाय बिनि सोलायै न'खरा गोबां रायजो राजानि दुखु खस्थ' दा नंखायनो बुंदों मानसि मात्रयै जोङो दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो दुखु खस्थ' खालामाबा जोंहा जेबो राहा गैया दा थिग बेबादियैनो आं नुहुरदों बे न'खरनि अबस्थाया दा गोबां दुखुनि गेजेरजों जिउ खांलांनांगौ दा बेनि बिथोराव आङो फंनैसो आं बुंनो सानदों रायजो राजानिसिम गोबां मानसिया बुंलांदों रागानिफ्राय देरसिन मानसिनि सुखु गैया रागायानो मानसिनि देरसिन दा जोङो रागा जोंलायनानै गोबाव सम संसार जानाय अनलायनायखौ दसे सम साफा खालामो दा थिग माबा मोनसे झमेलानि थाखाय गोबाव सम अनलायनायनि गेजेरजों फिसाला हौवा सासे रायजो जाबैनायाव बिसोरो माबा मोनसे संख्रिनि बानलु झमेला जानानै जुदा जादोंमोन नङा होमबा दा बेहाय जुदा जादोंमोनब्लाबो फंबाय दङ फंबायाथ' बियो जेबो मिथिखायामोन फंबाया जाम्बायैनो बे मावथि बियो बयजोंबो गोरोबनानै थानो हायोमोन बियो बुंनो थाङोब्ला बे साइडजों थाङोब्ला आंखौनो लोगो मोनोबा बियो लोगो मोननाय लोगो लोगो दम होनाय सुरु बिदा थाब होलांनांगौनो आं फैसा गैला आं होलांथारनांगौ नङाबा दा आं बे रोखोम मानसि सादा सिदा जाम्बा जोङो अननाय रावजों बुंसै जागोनबाबो नोंनि इमेजखौ जों मा खालामनांगौ बयबो मिथिखागौ नङा होमबा दा आं सानदों आरोखि आनै आरो बेवाइया जाहा जालांबाय जागोन फैगौ समखौ गथ'नि जिबनखौ सिन्था खालामनानै सानैजों जुदि गोरोबबायब्ला बे गोरोबनायखौ जाहाथे अनलायनायनि गेजेरजों फिसाखौ ओंखाम दैखौ बे सानैजों बिमा फिसानि समान रायजो आरोबाव बावफिनोबा फंबाय जाम्बाया बियो दिनै जिउ गोमालांबाय बेबो गोजौनिफ्राय हयथ' नुहुरबाय दुखु मोनबाय जे दिनै मानो बिसोरो बेबायदि अबस्थायाव बे सानैजों दिनै बे न'खराव नांलाय खमलाय जानानै जुदा जाबावनाय माने बे सानै फिसानि जिबना आलाय सिलाय जाबाय आंबो बेखौनो होननो सानदों सोर नायगोन सोर खांगोन सोर बागोन दिनै जुदि सिन्था खालामोबा बिदै दङ बिहामजो गासैबो दायथ'आ बिसोरनि सायाव दहायनो होनखादों आं फैनानै बिसोरखौ जोंनि बाय बाहागिया जों नायस्लाबफैनो हागोन लोमजानानै दं साजानानै दं बिसोरनोथ' जोंनि इनफरमेसन होयो थाखा फैसा गैया उसुबिदा दं सोरबाया हरदों अननानै एसे थाइसे फैसा नङा होमबा बेफोरबायदि जाहाथे सानैजों अनलायनानै खालामनो हायो दा बाथ्रायाव दं जोंनि मानसिफ्रा गोबांथार भुल बुजियो जे आंनिया बा बेवाया साननो हागौ आंहा फिसाजो गोजा सानैसो आंनि जिउआव मा खालामनानै जागोन बेहाय जों सोलोंथाइ लानायाव हिनजावफोरनि
जाबाय जाबाय